उदालगुरि जिल्ला आबाद बिफाननि मावख'गिरि दीपक मेधिखौ दिनै बिबान थुंगेनाय समाव मेहेरगोनां हाबाफारियाव मावख'गिरिफोरा मान बावदों। बिथां मेधिया थांनाय 2019 मायथाइनिफ्राय 2025 मायथाइसिम 5 बोसोराव आबादारिफोरनि गोबां जौगालु बिथांखिफोरखौ मावफुंनानै आबादारिफोरखौ थुलुंगा होनाय हाबाफारि मावफुंनो हादों। बेलासिनि 4 रिंगायाव उदालगुरि जिल्ला आबाद बिफाननि सावराय नब्लाङाव बे हाबाफारिखौ मावफुंनाय जायो। सासे आबाद बिफाननि गाहाय मावख'गिरि जानानै गासै मावख'गिरिफोरनिफ्राय मान होजाग्रा आरो समान नोजोर गोनां मेंनो रोङै बिबानगिरि महरै बयनिबो बाख्नायनाय आरो अननायखौ मोननो हायो। बिथां मेधिया মৰ্টনটো শিক্ষাত আমি বিভিন্ন ধৰণৰ আঁচনি লৈছিলোঁ আৰু সেই গোটেই আঁচনিখিনি আমি সফলতা অৰ্জন কৰিছিলোঁ গোটেই আঁচনিবিলাকৰ কাৰণে। আৰু সেই আঁচনিবিলাকৰ সফলতাৰ আঁৰত আমাৰ গোটেই খোপা আমাৰ ষ্টাফ আছে মোৰ লগত, তেখেতসকলে মোক অত্যন্ত হেল্প কৰিছিলে, কোঅপাৰেট কৰিছিলে আৰু সেইকাৰণে আমি ছাকচেছফুল হৈছিলোঁ। আৰু আমি ভাবিছোঁ যে অত্যন্ত যিজন নেক্সট আমাৰ ইয়াত অফিচাৰ আহি আছে ইনচাৰ্জ, তেখেতে গোটেইখিনি আগবাঢ়ি লৈ যাব আৰু আমি সফলতা অৰ্জন কৰি নিয়া। থেংক ইউ। কেনেকুৱা লাগিছে আজি এই মুহূৰ্তত? ইয়াত অত্যন্ত ভাল লাগিছে। গোটেইখিনি আজি গোটেই আমাৰ ষ্টাফ ইয়াত আহিছে, গোটেইখিনিয়ে মোৰ লগত আছে, গোটেইখিনিয়ে মোক ছাপৰ্ট কৰিছে। মই গোটেই আই এম ভেৰি হেপি। थैंक यू। खुलुमबाय बयखौबो। आङो दिनै जोङो उदालगुरि जिल्ला आबादारि बिफाननि जानानै आगोलनि नै दाख्लैबावै जोङो दान मोनसेसो जाबाय बिथां जोंनिनो जिल्ला आबादारि बिफाननि मावख'गिरि मानगोनां दीपक मेधि सारखौ जोङो बिदाय होनो गोनां जाबाय। दिनै बिदाय होबाय। दा जोंनि बे बिथांखौ बिदाय होनायाव जों जोबोद दुखु मोनदों एबा जोंखौनो जों एसे माने गाबखांनाय मोनदों। बे जाहैबाय नंगौ जे सरकारि साख्रि मावनाय लोगो लोगो बयबो सानसे माने साख्रिनिफ्राय आजिरा मोनो आरो लानांगोन। नाथाय बिथांखौ आजिरा होनायाव दिनै जोंनि साफ्रोमबो उदालगुरि जिल्ला आबादारि बिफाननि सिङाव थानाय जि साख्रिआवलाफोर आरो नै आंजों लोगोआव दंफायो डिमाकुसिनि बराबाबुनि जोंहा मृदुला ब्रह्म आरो अर्पना मोसाहारि आरो मलिना नार्जारि, आसा दैमारि आरो दङ जोंहा जौस्रां। दा आं बेखिनियाव बुंनो लुगैगोन जोंहा खहा जादों बर'फोरा बांसिनै। मानो होनबा बिथाङा जोंनि बर'फोरखौ जोबोद अनोमोन आरो जिल्लायाव मावनो होननानै आजि प्राय 5 बोसोर बिथाङा एसडिअ, एडिअ आरो डिअ 5 बोसोरसो साख्रि मावबाय आरो जोबोद जोंनि जिल्लाखौ आवगायहोदोंमोन आबादारि बिथिङाव। आबादारिफोरखौ अनोमोन, स्टाफखौ अनोमोन आरो बिथाङा थाखा फैसानि लालसा गैयामोन आरो बिथांनि मावनाया जोबोद माने एनार्जेटिक, मेंनाय गैयि मावोमोन बिथाङा। डायनामिक अफिसार बिथाङा आरो फ्रेन्डशिप बयजोंबो मोजां मोननाय, बयखौबो अननाय बिथाङा दङमोन आरो बर'फोरखौ खोब अनोमोन। आरो आबादनि बिथिङाव बिथाङा नायदो ड्रेगन फ्रुट आरो माबा जोंहा स्ट्रबेरि आरो माशरुम बेफोराव जोबोद आवगायहोदों बिथाङा। खोब जोंनि जिल्लायाव जोबोद आवगायहोदों, बयखौबो बेनिफिट मोनहोदों। हाइ भेलु क्रप्सआव बिथाङा जोबोद गोसो होनायमोन जोंनि जिल्लानि सिङाव। दा बिथांनि जि नाजानाय, बिथांनि जि आबादारिफोरखौ अननाय, जि बुजायनाय, जि मावनायनि फारसे बिथाङा गोहो बोलो होयोमोन एबा बुजायोमोन। दा जोङो गैला बादि मोनदों। दानि जायबा डिअ गोदान दिजेन चौधुरी बिथांमोन फैदों। जानो हक जोंहा खहा जाबाय उदालगुरि जिल्लायाव बिथांनि बादि अफिसार मोननाया जोबोद खाफाल गोनांमोन
इयुनाव मोनगोन ना मोनला जोंहा बे मोनसे सिन्थायाव दङ।